हानिमानि सिनामै साकसाइचुं बाजाखा नन्दननगर गामिनि सिक्ला अजित रुद्रपाल ताबुक बिनि फेक्टरि वो खरकची सामं तंनायरक दङ हानि काबायसा नंगै तंमानि नजुदा सिरिसिदिना अबतुई रायदाननो सामुंगो फनांगिनो साकसाइचुं बासासानि फानतनै आगुगै दङ नन्दननगर पाल गामिनि सेलेमा गरै सिक्ला अजित रुद्रपाल बायथांबो कुमार हदानि ओंमाबाय हानि मानै सिनाम थानिव बिनि थानि लाइटेसा ओंखा नखुंगो मानि पाइमानि रुंमुंनो सामुंगो फनांगिनो ताबु हानि साकापते बाटि सिनामै दङ अजित रुद्रपाल बिनि फेक्टरिव दङ ताबु सामुं ख्लायनै नारकजाक दङ खरकसी केमरानि बुसकांगो साक बायथां बासावैनो कक्तमानो सावै खोनारका बायथांनि खुबाय अजित रुद्रपाल साका कर'नानि फेरनि बागैनो खोसारो मानै सिनामजाकपानि किसा बाथाकजागै दंफानो ताबु जायखेना हानि काप ग्लास दै बातिरक सिनामजागै दङ सिनामना बागैनो खरकजार खरकची सोहाय सामुं तांनाय नारकजाक दङ हनै सावै खोनारका